हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैहाय मोनसे फिसा भिडिअ लानानै फैदों आङो, जेरावनोखि नोंथाङा फेसबुक एप्लिकेशनाव गुबुन गुबुन लेंगुवेज बाय डिफल्ट सेट जानानै थायो, जेरैहाय आसामिस, बांला, उर्दु बेफोरबायदि लेंगुवेजआ बाय डिफल्ट सेट जानानै थायो। बेखौ इंलिसाव बोरैहाय लाबोनो गोबाङानो मिन्थियो, गोबाङानो मिन्थिया लोगोफोर। नोंथाङा साननो हागौ जे बेखौ बयबो मिन्थियो, बिनि सोमोन्दै मा भिडिअ बानायदों होननानै। नाथाय मिन्थिनायनि जायगायाव मिन्थियैबो दं, मिन्थियैनि जायगायाव मिन्थिग्राबो दङ। स' लोगोफोर आं बे भिडिअखौ मिन्थियैफोरनि थाखाय बानायनाय जादों। स' दा बे फेसबुक एप्लिकेशनाव जेब्ला नोंथाङा लगइन खालामो, अपेन खालामो, अब्ला बेफोरबायदि हिन्दी सेट जानानै दङ। दा बेखौ इंलिसाव माब्रैहाय खालामगोन, अके। आरो क्रोम ब्राउजारावबो बेफोरबायदिनो जानानै थायो। माबा मोनसे क्रोम ब्राउजाराव फेसबुकखौ लगइन खालामनो सानोब्ला बा पासवर्ड बायदिसिना बेफोरबायदि होखांनायनि उनाव जेब्ला लगइन खालामो सानो, अब्ला बेयाव अट'मेटिकलि आसामिस बा बांला जानानै थायो। स' जोङो बायदिसिना खामानिखौ मावनो बेफोरबायदिबा एसे गोब्राब मोनो। बेनिखायनो जोङो इंलिसखौ बयबो बुजियो नालाय, इंलिसनि लेंगुवेजखौ माब्रैहाय सेटिं नि थ्रुयै माब्रैहाय इंलिसनि लेंगुवेजखौ चेन्ज खालामगोन क्रोम ब्राउजारावबो आं नोंथांमोननो खिन्थागोन। अब्ला भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। फार्स्टआवनो बेयाव जेनेबा फेसबुकखौ अपेन खालामबाय नालाय, फेसबुक एप्लिकेशननिखौ खिन्थागोरनि आङो। बेयाव फेसबुकखौ अपेन खालामनाय लोगो लोगो नैबे नोंनि लग' बे थ्रि लाइनाव गोजौआव बेयाव क्लिक खालाम, बेफोरबायदि फैगोन। बेयाव आंना हिन्दी सेट जानानै दङ, स' बेखौ आङो इंलिसाव चेन्ज खालामगोन। बिनि थाखाय आङो गाहायाव फैगोन। गाहायाव फैनानै नैबेयाव दङ सेटिं अर प्राइभेसि, बे सेटिंनि आइकनाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै बिनिफ्राय नोंथाङा आरो मोनसे मोनबावगोन सेटिं। बिनि गाहायाव नोंथाङा नुगोन नैबेयाव भाषा माने लेंगुवेज, नैबेयाव बे बुहुमनि आइकनाव नोंथाङा बे भाषायाव लेंगुवेजाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबेयाव दङ, बेयाव गुबुन गुबुन भाषा दङ, लेंगुवेज दङ। दा इंलिस खालामनोबा नैबे इंलिसखौल' सिलेक्ट खालामनानै होनांगोन। बियो अट'मेटिकलि इंलिस जासिगोन आरो बे आंनि बे फेसबुकआ बेफोरबायदि। बेयो दा इंलिसनि जाजोब्बाय। दानिया आं क्रोम ब्राउजाराव थांनानै नोंथांमोननो खिन्थानि क्रोम ब्राउजारावबो बेफोरबायदिबा नोंथाङा माबोरै लेंगुवेजखौ चेन्ज खालामो। स' आं क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनि। बे आं क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै फेसबुकखौ लगइन खालामबाय। नोंथाङा नोंथांनि लग' बै गोजौनि कर्नारनि लग'आव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव एर' दं मोनसे, बे एर'आव क्लिक खालामनानै बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। बिनिफ्राय नैबे गाहायाव दङ सेटिंस अफ प्राइभेसि, बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेहायबो लेंगुवेज नुगोन। बे लेंगुवेजाव नोंथाङा क्लिक खालामदो। क्लिक खालामनानै बेहाय नैबे फेसबुक लेंगुवेज बेयाव क्लिक खालामनानै बिनिफ्राय नोंथाङा बेयाव हिन्दी, बांला, आसामिस जानानै दङब्ला नोंथाङा बेनिफ्राय बे इंलिसखौ सेलेक्ट खालामनानै बेहायबो क्रोम ब्राउजारावबो सेम टु सेम बेफोरबायदि खालामनानै लाब्लानो जाबाय। अके लोगोफोर, अब्ला भिडिअआ बेखिनियावनोमोन। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो, चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि नटिफिकेसन अन खालामनानै होदो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला भिडिअआ बेखिनियावनो, लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।